खुलुमबाय दिनै 30 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SBBodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानो नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। चिरां जिल्लानि साम्पाबती दैमायाव दुगैनानै गबोदों 15 बोसोर बैसोनि बिस्वजित ब्रह्मआ। बिथांनि देहाखौ नागिरदोंब्लाबो मैया सानसिम मोननो हानाय जायाखैमोन। मैया अदेबानि बुधबार सानखालि गंगा स्नान फुजा दंमोन। बे सानावनो साम्पाबती दैमायाव दुगैनो थांनानै गबोनानै गोमादों बिस्वजित ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बिस्वजित ब्रह्मआ बासुगाव 2 नं वार्डनि थागिबि पुर्णिमा ब्रह्मनि फिसाज्ला आरो बिथाङा देग्लाय मेट्रिक आनजाद लिरगासिनो दंमोन। फोरमायथिनाय बादिब्ला मैया फुंनि 8 रिंगासोआवनो बिस्वजित ब्रह्मआ गोमादोंमोन नाथाय 11 रिंगासिमबो बिथांखौ नागिरनानै होनो हायाखैमोन। जायखौ लानानै फुजा खुंफुं आफादखौ रागा जोंदों बिस्वजित ब्रह्मनि बिमाया। जुदि फिसाज्लाखौ नागिरनानै होनो हायाब्ला फुजा खुंफुं आफादनि हेंथायै केस होगोन होननानै फोरमायथिदों। मानोना फुजा कमिटिया बिबान लानो नांगौमोन आरो बबे जानथायसिम दुगैहैनो हायो बेखौ फुजा कमिटिया नोजोर होनो नांगौमोन होननानैबो फोरमायथिदों। बिथांनि अनगायैबो ओनसोलनि सुबुङा फोरमायथिदों दि जाथाय जानाय लोगो लोगोनो SDRFनो मिथिहोनाय जादोंमोन। नाथाय 11 रिंगासिमावबो SDRF हान्जाया नुजाथिफैयाखैमोन आरो जायनाखि गंगा स्नान फुजा बेनिखायनो SDRF हान्जाया सांग्रां जाखानांगौमोन। लोगोसे बेबायदि जाथाय जायोब्ला जाहाथे थाब खामानि मावो बेनि थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरो आरो जायफोरा बे जाथायाव बिबान लानांगौमोन नाथाय लायाखै बिथांमोनखौबो जाहाथे आयेन बायदि साजा होयो बेनि थाखायबो दाबि दैखाङो ओनसोलनि सुबुंफोरा। बे जाथायनि अनगायैबो मैयानि गंगा स्नान फुजानि सानावनो गुबुन सासे सुबुंनिबो जिउ खहा जादों। बिथांनि मुङा सन्जीब सरकार। फोरमायथिनाय बादिब्ला बङाइगाव जिल्लानि अभयापुरी साखाथियाव थानाय दुमेरगुरिनि आइ दैमायाव 7 लाइमोनफोरा दुगैहैदोंमोन। 7नि मादाव 7 हरखाब दैयाव गबोदोंमोन नाथाय 2 खुनुरुखुमै बोरिसिम फैफिननो हादोंमोन। नाथाय सन्जीब सरकारा गोमानानै दंमोन। दा सन्जीब सरकारनि गोथै देहाखौबो मोननाय जाबाय। जायनाखि दुमेरगुरिनि गंगा स्नान मेलाखौ एडमिनिस्ट्रेसननिफ्राय गनायथि लायालासे खुंनाय जादोंमोन बेनिखायनो मेलानि आफादगिरिखौबो पुलिसा एरेस्ट खालामबाय। कमतापुर रायजो दाबि खालामनानै भिडिअनि गेजेरजों बम बेफ्र्रहोनायनि हुमखि होदों। ग्रेटार कुचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशन GCLOनिफ्राय मोनसे भिडिअ ओंखारदों। भिडिअनि गेजेरजों GCLOनि स्पेशल कमान्डार इन चिफनि सिनायथि होनानै राजु घोषआ बमा बेफ्र्रहोनायनि हुमखि हरदों। भिडिअनि गेजेरजों राजु घोषआ बुंथिदों दि भारतआ गंसे सुबुंखुंथाइ हादर नाथाय सुबुंखान्थिजों सोमावसारनाया जेबो बेसेन गैया। बेनिखायनो मदद होनो थाखाय घोषबिहारनि रायजो राजाफोरखौ खावलायहरदों आरो बमा बेफ्र्रहोनायखौ जागायजेनहोनोसै होननानै बुंथिदों। मख'नो गोनांदि KLOनि दैदेनगिरिया भारत सोरखारजों गोजोन सावरायनो थाखाय जेब्ला ओंखारबोदोंमोन बेनि उनावनो कमतापुर रायजो दाबिनानै ग्रेटार कुचबिहार लिबारेशन अर्गानाइजेशन आफादा जोनोम मोनदोंमोन। नंखाय सना होनानै सनानि लन लानो फैनायाव चिरां जिल्लानि बिजनीआव हमजादों सासे सुबुङा। चिरां जिल्ला बिजनीनि एक्सिस बेंक ब्रान्चआव 3 सुबुङा नंखाय सनाजों सनानि लन लानो थाखाय फैदोंमोन। फोरमायथिनाय बादिब्ला माला, नेकलेस, खोमानि खेरा, आस्थाम, लकेट गासै 140 ग्रामनि नंखाय सनाजों लन लानो थाखाय फैदोंमोन। नाथाय 3नि मादाव 2 खारग'नो हादों आरो सासेया हमजादों। हमजानायनि मुङा मनजित कर्मकार, धेमाजिनि थागिबि। फोरमायथिनाय बादिब्ला मनजित कर्मकार आरो अभिजित कर्मकार 2 जावजा बिदा फंबाय। 2बो रायजोआव नंखाय गहेनानि फालांगि खालामनायजों लोगोसे 2 नम्बर खामानिफोराव सोमोन्दो दङ। बिजनीनि बिष्णुपुरावबो 2 नम्बर बा नंखाय लटारि खेला होनायावबो जावजा बिदा फंबाया सोमोन्दो दंमोन। बेबायदिनो थाखायनो जोबथेसालियावबो थांखांबाय बिथांमोनहा। नाथाय नंखाय सनाजों लन लानो फैनायाव नंखाय सनायाव हलमार्कनि सिनबो दंमोन। हलमार्कआ सनानि गुन आरो पिउरिटिखौ दिन्थियो आरो बे नंखाय सनायावनो हलमार्क होनायाव सोरनि आखाइ दं बेनि सायावबो नायबिजिरनाय जानांगौ होननानै दाबि दैखांदों। PMAYनि न' होनायनि सायाव सावरायनो लेंहरनायनि उनाव गामसा सोनानै बरायनायनि अजद इउपिपिएल दोलोनि सायाव। रौतायाव EMखौ लोगो हमनो थांनायाव फरायसाफोरनो फालि सोनानै इउपिपिएलआव हाबनायनि नंखाय खौरां फोसावनायनि उनाव दा PMAY न'नि सायाव सावरायनो लेंहरनानै जेबो सावरायालासे इउपिपिएल दोलोनि फालि सोनानै जयनिं खालामनायनि अजद होदों। बेनि सायाव उदालगुरि जिल्ला BPF राजखान्थि हान्जानिफ्राय भैरबकुन्द ब्लक कमिटिनि आफादगिरि गणेश
अवारिया गोख्रोङै फिन्नाय होदों। थांनाय 27 मार्चआव उदालगुरि भैरबकुन्द सान्तिपुर भिसिडिसिनि सिङाव बनगुदुं ओनसोलाव गबिन्द बसुमतारीनि नुजाथिनायाव जि जयनिं हाबाफारि लादोंमोन बेयाव रायजो राजाफोरखौ PMAY न'नि सायाव सावरायनो थाखाय लेंहरदोंमोन। नाथाय बेनि सायाव सावरायालासे गामसा सोनानै बरायदों। बेखौ उत्तर माजुलिनि खगेन अरां, अनिल अरां आरो मंगल अरांनिफ्राय मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों बिथां कनेश अवारिया। बेनि अनगायैबो खगेन अराङा समाज बिजोंनि गेजेरजों गावखौ उदालगुरि जिल्ला BPFनि सेक्रेटारि होननानै जि सिनायथि होदोंमोन। नाथाय बिथाङा उदालगुरि जिल्लानि BPFनि सेक्रेटारि 100% नङा आरो प्राइमारि आरो ब्लकनिबो मेम्बार नङा होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो BPF दोलोआ 27 बोसोराव जेबो खामानि मावाखै होननानै बुंथिनायनि सायावबो कनेश अवारिया फिन्नाय होयोदि थांनाय 27 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ रायजो राजानाव सोंनानै नायबानो मोनगोन। बरमुखुलि ओनसोलाव 2003 मायथाइनि सिगां लामा, गुदि फरायसालि, देहा फाहामसालि, लोंनाय दै, मोब्लिबनि थासारिया मामोन बेखौ रायजो राजानाव सोंनानै नायोबानो मोनगोन। पाक्का लामा गैयामोन, दालां गैयामोन, दा लामा दालां जाबाय। रिहन दैमारिनि समाव 90% लोंनाय दैनि जेंनाया सुस्रांजाबाय। बनगुरुं ओनसोलाव हस्पिटाल लुनानै होबाय आरो गोबां जौगानायनि खामानिफोरा जाबाय। बेनिखायनो खुगाजोंल' खामानि मावाखै होननानै थोंजोङै बुङालासे रायजो राजाफोरनाव सोंनानै नायोब्ला मिथिनो मोनगोन होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो BPFनि सायाव जाख्ल'नायनि जि अजद होबोदों बेनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि जाख्ल'मादोंबा ED आरो CBIनि इनकुवेरि मानो होनो हायाखै? नायबिजिरनो होयोब्लानो गासै जाथाया सोराङाव फैगोन। ओरैनो बांसावनानै रायजो राजाफोरखौ थगायनानै रायजो राजानिफ्राय मदद मोननो थाखायसो बेफोरबायदि बांसावदों बिथांमोनहा होननानैबो बुंथियो कनेश अवारिया। 1 एप्रिलनिफ्राय गोबां मुलिनि बेसेना बांगोन। पेइन किलार, एन्टिबाय'टिक बायदि बायदिनि मुलिनि बेसेना 12% बांगोन। भारतनि ड्राग प्राइसिं अथ'रिटिआ गोबां मुलिफोरनि बेसेनखौ 12% बांहोनो थाखाय गनायथि होबाय। नेशनेल लिस्ट अफ एसेन्शियेल मेडिसिननि 800नि गोबां ड्राग्सफोरनि बेसेना बांगोन। बेनि मादाव पेइन किलार जेरै पेरास्टामल, मर्फिन, एन्टिबाय'टिक्स, एन्टि-TB मेडिसिन, एन्टिभाइरेल मेडिसिन, एन्टिफांगल मेडिसिन, HIV मेडिसिन, मेलेरियानि मुलि जेरै क्विनाइन, प्रिमाक्वाइन, केन्सारनि मुलि, बिगुरनि मुलि, एन्टिसेप्टिक मुलि, गेस्ट्रिकनि मुलि जेरै ORS, लेक्ट'ल'ज, हेपाटाइटिस B, DPT भेक्सिन, जापानिस एन्सेफेलाइटिस भेक्सिन बायदि बायदिनि बेसेना फैगौ 1 एप्रिलनिफ्राय 12% बांसिगोन। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि आरो बारग' MP राहुल गान्धीखौ MP बिबाननिफ्राय बोखारनानै होनायखौ लानानै आसाम एसेम्ब्लियाव दुंहाव थासारि। 3 MLAखौ एसेम्ब्लि हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामनो गोनां जादों। फारियै MLA अखिल गगৈ, कंग्रेसनि MLA कमलाख्या दे फुरकास्ट आरो जाकिर हुसैन सिकदार बिथांमोनखौ एसेम्ब्लि हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामदों। राहुल गान्धीखौ लकसभानि MPनिफ्राय बोख्लायनायखौ लानानै एसेम्ब्लि हाउसआव सावरायनो थाखाय एडजर्नमेन्ट मशन थिसनदोंमोन, जायखौ लानानै राहुल गान्धीनि सायाव सावरायनायनिफ्राय गोजानाव थादोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आरो आइननि सायाव एसेम्ब्लि हाउसआव सावरायनाया मोजां जानाय नङा होननानै बुंथिनायजों लोगोसे राहुल गान्धीनि जाथायखौ लानानै एसेम्ब्लियाव दावराव खालामनो थाखाय कंग्रेस दोला थांखि लाखादों बेखौ मिथिखादोंमोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो कंग्रेस दोलोजों लोगोसे बेरेखा दोलोआबो राहुल गान्धीखौ मदद होनानै स्ल'गान होदोंमोन। बेनि फिनजाथाय महरै BJP दोलोआबो राहुल गान्धीनि हेंथायै स्ल'गान होदों। बेयावनो एसेम्ब्लि हाउसआव दावराव दावसि जादों, जायनि थाखाय 3 MLAफोरखौ एसेम्ब्लि हाउसनिफ्राय सासपेन्ड खालामनो गोनां जादों स्पिकारा। उनाव कंग्रेसनि MLA देबेब्रत सैकियाखौ बुंनो खाबु होदों, जेराव बिथाङा कन्स्टिटिउसनखौ गोजौआव दोननानै खामानि मावनो थाखाय प्रेसिडेन्टनिसिम रिजल्युसन दैथायहरगोन होननानै बुंथियो आरो कन्स्टिटिउसना बयनिबो थाखाय समान, बेनिखायनो एक्जिकिउटिभफोरा जाहाथे समानै बिजिरो बिनि थाखायबो बुंथियो बिथाङा आरो राहुल गान्धीखौ लकसभा MP बिबाननिफ्राय बोख्लायनायजों कन्स्टिटिउसनखौ सिफायनाय जादों होननानैबो बुंथियो बिथाङा। भारतनि मोन 8 मुलि बानायग्रा कम्पानिनि लाइसेन्सखौ दाननानै होनाय जाबाय। मुलियाव नांगौ बायदि गुन गैयैनि थाखाय 8 मुलि बानायग्रा कम्पानिनि लाइसेन्सखौ दाननानै होबाय आरो 6 कम्पानिनो सकस नटिस हरदों। इउनियन हेल्थ मिनिस्ट्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला भारतनि बेफोर कम्पानिफोराव बानायनाय मुलियाव नांगौ बायदि गुन गैया। बेनि अनगायैबो भारताव बानायनाय माखासे मुलिफोरखौ गुबुन हादराव दैथायहरनाय जायो, जेराव बेफोर कम्पानिनि मुलिखौ जानानै गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय आरो लोमजानाय जादोंमोन। जेरै नयडानि मोनसे कम्पानियाव बानायनाय गुजुनायनि मुलिजों उजबेकिस्तानाव 18 गथ'साफोरा थैनो गोनां जादोंमोन। बेफोरबायदि जाथाय जानायनि उनावनो ड्राग्स कन्ट्रलार जेनेरेल अफ इन्डियाया 26 मुलि कम्पानिनि सायाव इन्सपेक्सन खालामदोंमोन। बेनि उनावनो 8 मुलि बानायग्रा कम्पानिनि लाइसेन्सखौ दाननानै होबाय आरो 26 कम्पानिनो सकस नटिस हरदों।
कर्नाटकनि विधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय। चीफ इलेक्शन कमिशनार राजीव कुमार बिथाङा कर्नाटकनि विधानसभा बिसायख'थिनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय। फैगौ 10 मेयाव जागोन विधानसभा बिसायख'थिया आरो 13 मेयाव भट साननाया जागोन। 224 बियाबनि थाखाय बिजाथिफोरा बिसायख'थिखौ गेलेगोन आरो 52,282 भट मिरुआव भट होनाया जागोन। रायखांनो गोनांदि खोला भारतआव कर्नाटकआ मोनसेल' रायजो जेराव बिजेपिआ सोरखाराव दं। थांनाय 2008 मायथाइनि विधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ बांसिन मासियाव देरहासार जानो हादोंमोन। 224 मासिनि मादाव 104 मासियाव देरहासार जानो हादोंमोन, जेराव कंग्रेस दोलोआ 80 बियाबाव आरो जनता दलआ 37 बियाबाव देरहासार जानो हादोंमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।